नों इमान डेन्जार नों इयाव हारसिं थाबायनो मोनदो इ गोथैबारियाव मा फायदो नों गोथैबारियाव मा फायदो गोथैबारियाव मा फायदो थ' लोगोफोर सासे बोराया गोथैबारियाव इसेबां गिलु बालु टपैसा खालामदों होनो आरोना मानि थाखाय गोथैबारियाव मा टपैसा खालामदों जेनेबा ना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांलाय बुजिगोन आरोना मा खालामदों बिथाङा इसेबां हराव गोथैबारियाव हारसिंनो गस्ला जि जोम जेबो गानाखै लन्थं दं आरोना बियो थ' बियो दायनासो ना अजासो मा मानसि मारिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिना लाबानो जाबाय आरोना मा खालामदों नों इयाव मा खालामदो हा माथो खालामदो इयाव माथो खालामदो हा मा खालामदों नों इयाव मा टर्च सेरदोलै ओइ नायसंबाय नै लांटा बाबा टर्च मा फायदो नों इयाव मा फायदो नों इमान डेन्जार नों इयाव हारसिं थाबायनो मोनदो हा बाप इमान डेन्जार इ ओइ थांनोसै नोमा थांसै इ गोथैबारियाव मा फायदो नों गोथैबारियाव मा फायदो गोथैबारियाव मा फायदो गोथैबारियाव मा फायदो नों इयाव गोथैबारियाव मा फायदो सिगांबो इ गोथैबारियाव मा फायदो नोङो हा बाखरावबो माबा होयो आङो बाखराव मा होयो नों बे रोखोमैनो बे रोखोमै ध्यान खालामो ध्यान खालामो इ गोथैबारियाव दायना नों न' आइयावबो आइ डेक'रेसननि इयावबो थ' रायजोफोर नुबाय नोंथांमोना इसेबां गिलु बालुना हराव हारसिं बे बोराया टपैसा खालामदों होनो आरोना गोथै बारियाव जेनेबा मा टपैसा खालामनांगौ हो नोंथांमोना मा सानो बेथ' दायनासो गोथै बारियाव इसेबां हराव हारसिं थाफैदों आरो जि जोम जेबो गानाखै ओमफ्राय साइड साइडआव अरा मानि थाखाय जोंनानै दं बेखौ आं मिथिया सावगोदान ना माथाय बेफोरबायदि मोनदों मिथिया आरोना मा जादों इसेबां क्लियार मिथियाखै आंबो जायखिजाया आङो दिनैहाय फुङाव सिखारग्रोम मोना मोनि बे भिडिअखौ नुदों मिथिगौ ना गोथै बारियाव बे बोराया हारसिं जिरायनानै थानाय आरो मानसिफोरा सोंनायाव बिथाङा होनदों टपैसा खालामदों ओमफ्राय नुनानै गिदों आरोना बै साननैसो सिगाङाव भिडिअफोरा जों नुनानै मोनदोंमोन गोथै बारिनिफ्राय गोथै हाखरखौ जावनानै हाराफोरखौ खावनानै लाना थांनाय मिथिगौ ना आरो भिडिअ नुनानै फोथायनोबो गोब्राब मोन्दोंमोन दै बेफोरबायदिबो जागोन नालाय बेफोरबायदि सानदोंमोन ओमफ्राय बिसोरबायदि मानसिफोरखौ नुयोबाथाय नंगौ आरोना बिथांमोना आरो दायना दङ होननानैबो जोङो फोथायनो गोब्राब मोनो दङ मिथिगौ ना लोगोफोर जुदि बे बोराया दायना नङामोनबा जुदि दायना नङामोनबा थ' गोथै बारियाव इयो जि जोम गानालासिनो हारसिं हर गेजेराव मा खालामदोंमोन हो साथाम साब्रै लोगो नांनानैबो गोथै बारियाव हराव थांनो गियो ओमफ्राय बियो हारसिंनो थांनानै जिरायनानै थादों एसेबां साहस नुबायना रायजोफोर ओमफ्राय बिसोरबायदि मानसिफोरानो बै गोथै हाखरनिफ्राय हाराफोरखौ लाङो दै मिथिगौ बे दायनाफोरानो बिसोरबायदि मानसिफोरानो बै गामि गुफायावदि मानसिफोर बुङोना दायना रायदों आरो मानसिफोरा थैलाङोना दायना रायजानानै बिसोरबायदि मानसिफोरानो रायो मिथिगौ ना बिसोरबायदि मानसिफोरखौ दोनस्लायस्लाय देथारनानै गारनायानो मोजां ना मानो होनबा बिसोरथ' मालायनि सुख सान्ति न'खराव दुखु होग्रा
आरो थैसोबग्रा मानसि गोथांनि थैसोबग्रा बेफोरबायदि मानसिफोरा बेफोरबायदि जायो मिथिगौना आङो दायना बुहुद मोदाय बेफोरखौ फोथायनो बिराद गोब्राब मोनो खिन्थु सम सम फोथायनांगौबो जायो फोथायनांगौ बेफोरबायदिखौ नुयोबा आयौ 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 मासिबां गिलु बालु जाथाय जालांदोंना आसुरित हारसिंनो गोथै बारियाव हारसिं जिरायना थादों जि जोम जेबो गानाखै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो लुगैदोंबा आं ब्लार खालामदों नालाय थ' बिनि अरिजिनेल भिडिअखौ नायनो लुगैदोंबाथाय मेसेन्जाराव Bwraiyaव आंनो मेसेज खालामबानो जाबाय आरो ना कमेन्ट खालामबानो जाबाय आङो हरगोन भिडिअखौ गिलु बालु नुखायो आरो ना लन्थं दं बोराया ओमफ्राय मा होनगोन आरो ना हमग्रा मानसिफोराबो माबायदि हमना मोनखो मिथिला खिन्थु बियो थारदै रियेल भिडिअ रियेल मारियो मिथिगौना ओरैनो बानायनाय भिडिअ नङा नोंथांमोना जुदि नायदोंबाथाय मिथिखागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना बिदिनो गोदान गोदान भिडिअ नायबाय थानो गोसोबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय